जोंना हायासैलाय नै फैलायबाय बुहुद खस्थ' खालामदों नै खस्थ' खालामसेबो जाया मा खालामनो माखासे सासे बुहुद सिन्था नांबाय नै मान खोनायासो गंसे बैयाव घन्टा हनै लागौ होसिगोनलाय नै हायासैलै नालाय इमान गिदिर अन्थाइआ मानखोदों मा ट्रेक्टरजों बोगोन नामा ट्रेक्टरजों बोगोन नै बैखौ जावना होनांगौ बै हाया उननि साखा नांना थानायखौ जावना हो है रोदाफोरखौ बख' लामा थिग नङा माथो हरबोनो हायाखै वा हनै हरैबो हनै मानसिफ्रा सिन्था जागासिनो हनै हायाखै माथो उफाय लामाया माबायदि मानखोनांगौ हरबाय हर ट्रेक्टर गंसे नांफैयो नै बेबो हाया बोनो बोनोसो दुनो हानबावबाय गेमस्रिखौ लायाबो जानाय नंला बाव गेमस्रिसो खोथा बुंदों है मालायखौसो नाम माबादों नोंमोरखौ ना खस्थ' खालामदोंलै खालामनायालाय हनै बेस्राफोर हायाखै मा खालामनो लामायाबो गोरानसैना हाया होबाय नै एबार मा साननायखौ होनो एसे फैनांगौ खाना बोगोन होनो ट्रेक्टरजोंसो नामा नायनोसै हागोन ना हाया ट्रेक्टर ओइनै हरैखा बेबो ओइनै फरबायफोर ट्रेक्टर बियो नायनानै ला मोजां नुवाखैबा नै ओइनै फरबायफोर खात्रा हरबिखौ खिन्थु बोनो हागोन हाया नायनोसै जोंना माहाजोनाव दंबावोसो हनै आदै फथा माहाजोन ओइ बे हनै ओइ नै हनै दिरुं बोनायनि फर्मुला खालामदों मालाय ओइ नै दे दे सेंग्राफोर दे एसे फैबावनांगौ गारिखौ गारियानो फैलाबा मालाय एसे दावखोबावनानैसो मा हानांगोन मा बोलोखौनो होआखैना नङा नङा मानसि बोखोग्रोसै दा दुरुंफोरा बिदि खालाय है मानसिफोरनो हागोन बेखौ बेखौनो दे ओइ दुगा बैयो दुरायाव हो ओइ दुरायाव सिङाव होबाय है सिङाव बेयाव हायो दुरुङा हास'यो बेयाव नै बेयाव खाबा बेयाव खाबा दिरुं अरसोयो डाइरेक्टखा बेयाव खाबा दिरुं अरसोयो नैबेयाव खानांगोन नै नै ओइ दुरायाव नैयाव ओइ दुरायाव खालाम बे दुरायावखा होमबा दिरुङा अरस'आ दालानि लगावनो सोदो दा दिरुं अरस'निलाय माबा खालामखाबाय फैलायबाय नै बोग्राफ्रा फैगोरनांसिगोनलाय नायनोसै बबेसिम सैथो मानसि हागोन हाया नायदो नै बोग्राफ्रा माबायदि बोदों नै बेस्राफोर ओइ हायालै साखा बेरगोन दोनथ'यावनो नालाय बोग्राफ्रा साबसेमोन सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय 10 जन बोदों होनबाबो हायाखै सासे मा खालामबाय दं नै
बुद्धि गोनांथार होद थोरलै जोंहा अस्तादा बुवा दाना होबावगौनो ट्रेक्टर लायनो थांबाय सासे ट्रेक्टर ड्राइभारा नै बोग्राफ्रा रेडि लाबोगौ र' नै दाना 4x4 ट्रेक्टरखौ लाबोदों र' हगार जेबो नङा ओरै जोंहा 4x4 ट्रेक्टर लाबोबाय नायनोसै एबार हागोन ना हाया Game 3 नांसिगोन Game 3 मा होनदों Game 3 खौ जाला जाला Game 3 फांसन होबाय नाथार सुबाय एबार गारिखौ नाखि सुबाय बे खालामबाबो टेनसन गैया बे खालामफाबानो जानायालाय खाबाय बोलायबाय एबार नै Hei, pasoi siya. Hei. Hei, siya pasoi. Hei, saya kusung kala ade, saya kusung ka. Hei, ontai kita sem labla, Damian. Hei, hei Damian, ontai kita sem labu, ontai kita saka, ontai kita sem labu. Oh, isibau. Nayo na thang, yo, ni ontai kita. Oh, bas. Hei, donto. नोंबो दोनथ'लाय नोंबो दोनथ' एबार नायदो नै एबार डिफेन्सआव खाबाय एबार दिरुङाबो जवा नङा बैखौ खेवनानै खाखा जागोन दा दे फाननाल' होदो फाननाल' एथेबदो थौ जाबाय दा एबार दिरुं जला आरो बेयावबा गारियाव मानसिबो होनो नामा बोनाया थै बांद्राय खाथि जाबाय दा ट्रेक्टरजों खाबिखा हो एबार बांद्राय खाथि जाबाय दा खाथिबाबो जेबो नङा खाथिबासो बोलो मोनो गोजानबा बोलोसो मोनसिना हो मोजां एसे साफ्रेदोल' एबार बोलायबाय एबार आरो एबार ट्रेक्टर लागाव बैखौ खारगोन हो ओइ बैखौ खारगोन हो र' जाया खेवदो एसे फासय ओइ दामिन एसे फासय फासय हाला नै नांखाबाय खामानियासै